खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां गोजौ बिजिरसालिया बुलडोजार एक्शननि सायाव मोनसे नेमखान्थि फोसावदों 15 साननि सिगां नोटिस होआलासिनो सोरनिबा न'खौ सिफायनो मोननाय नङा दायनिगिरिनि बेरेखायै जायखिजाया राहा लानायनि सिगां थार बिजिरनाया जानांगोन नंगौ गोजौ बिजिरसालिया बुलडोजार एक्शननि सायाव मोनसे सांग्रांथि होदों न'आ सासे सुबुंनि थाखाय जोबथा रैखाथि बेनिखायनो दायनिगिरि जाब्लाबो न'खौ सिफायनाय राहाया थार नङा आरो सरकारा गुबुननि सम्पथिखौ फोजोबस्रांनो हाया मख'नो गोनांदि न' बिगोमानो 15 साननि सिगां नोटिस बिलाइ होआलासे आरो आयेनारि बिथोनफोरखौ मानियालासेनो न'खौ सिफायनो मोननाय नङा 15 साननि सिगां नोटिस होनायनि उनावसो बुलडोजार एक्शनखौ लानो हागोन मावख'आरिफ्रा मोनथायनि बायजोआव हाबा मावनाया आयेनारि प्रिन्सिपलफोरखौ हेंथा होयो थारैनो गोजौ बिजिरसालिया दिनै गोसो बायदियै बुलडोजार एक्शन लानायनि खामानिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां गोजौ बिजिरसालिया बुलडोजार एक्शननि सायाव मोनसे नेमखान्थि फोसावदों 15 साननि सिगां नोटिस होआलासिनो सोरनिबा न'खौ सिफायनो मोननाय नङा दायनिगिरिनि बेरेखायै जायखिजाया राहा लानायनि सिगां थार बिजिरनाया जानांगोन नंगौ गोजौ बिजिरसालिया बुलडोजार एक्शननि सायाव मोनसे सांग्रांथि होदों न'आ सासे सुबुंनि थाखाय जोबथा रैखाथि बेनिखायनो दायनिगिरि जाब्लाबो न'खौ सिफायनाय राहाया थार नङा आरो सरकारा गुबुननि सम्पथिखौ फोजोबस्रांनो हाया मख'नो गोनांदि न' बिगोमानो 15 साननि सिगां नोटिस बिलाइ होआलासे आरो आयेनारि बिथोनफोरखौ मानियालासेनो न'खौ सिफायनो मोननाय नङा 15 साननि सिगां नोटिस होनायनि उनावसो बुलडोजार एक्शनखौ लानो हागोन मावख'आरिफ्रा मोनथायनि बायजोआव हाबा मावनाया आयेनारि प्रिन्सिपलफोरखौ हेंथा होयो थारैनो गोजौ बिजिरसालिया दिनै गोसो बायदियै बुलडोजार एक्शन लानायनि खामानिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों